बे समाव मोनसे गोनां रादाब गाबोन थामहिनबा 29 नबेम्बराव एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि जौसिन बिजिरसालियाव बेल हियरिंनि सान। हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै गोबाव सम सोमावसारनानै गोलाव बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि उदां अख्राङाव थाबैनो फैफिननायखौ हास्थायनानै आसामनि दाब दाब जिल्लाफोरावनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबि आफादा गोजोननि आरज गाबनानै आलारि बाथि फोजोंदों। मख'नो गोनांदि थांनाय 26 नबेम्बराव गुवाहाटी सेशन कर्टआव रन्जन दैमारिखौ दाय गैयै फोसावदोंमोन आरो बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गासिबो आल्फा दैदेनगिरिफोराबो सेशन कर्टआव रेहाय मोनदोंमोन। गुवाहाटी सेशन कर्टआव रन्जन दैमारिजों लोगोसेनो बिथांजों जेलाव थाफानाय बारग' एनडिएबिफोरखौ दाय गैया होनना फोसावनायनि उनावनो गोजौसिन बिजिरसालियाव थानाय एनआइए आरो सिबिआइनि मोननै केसफोरा जाहाथे जोबलाङो बेखौ हास्थायनानैनो दिनै आसाम नाङैनो दाब दाब जायगायाव गोजोननि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबि आफादा। गिबियावनो आंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि हाबाफारिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 29 नभेम्बर अदेबानि गाबोननि दिनावहाय जोंना मानगोनां एनडिएबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन सिबिआइ केसनि सुप्रिम कर्टआवहाय 29 नभेम्बरावहाय जानो गोनां बेलनि हियारिं दङ। बेनि थाखायनो जोङो जाहाथे फैगोन 29 नभेम्बरनि बेलनि हियारिंआ रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जननि बेलनि हियारिंआ जाहाथे मोजाङै मोजां जायो बेनि थाखाय जोङो दिनैहाय नैबेवहाय केन्डेल लाइटिं खालामनानै जाहाथे आर'ज गाबनानैहाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जेनाखि सिबिआइ केसआवहाय दङ बिथांमोना जाहाथे उदां अख्राङाव फैयो बेनि थाखायनो जोङो दिनैहाय नैबे हाब्रुबिल कमिउनिटि हलावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि बानजायनायावहाय दिनैहाय प्रग्राम लादों। दा बे प्रग्रामा मोनफ्रोमबो साब डिभिसनावनो जादों, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जादों जे गाबोननि 29 नभेम्बरनि जे जानो गोनां बेल हियारिं रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जेनाखि सिबिआइ केसनि हियारिंखौ लानानैहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जोङो आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। दा बेनि हिसाबैहाय जोंबो नैबे गसाइगाव साब डिभिसनावहाय गसाइगाव साब डिभिसननि बानजायनायावहाय दिनै आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायहरनो सानो जाहाथे फैगोन 29 नभेम्बरावहाय जानो गोनां बेलनि हियारिंखौहाय जाहाथे जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जिहेतु सिबिआइ केसनि हियारिं जागोन बियोखौहाय माने आर'ज गाबनानैहाय जाहाथे फैगोन 29 नभेम्बरावहाय उदां अख्राङावहाय रन्जन दैमारि सारजों 6 जन जेनाखि सिबिआइ केस दं बेखौहाय उदां अख्राङाव मोनगोन होननानै आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायो। गिबियावनो आं नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय। दा दिनै जोङो बेवहाय मोनसे केन्डेल सावनाय हाबाफारि लादों। बे केन्डेल सावनाय हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा दाखालि 26 थारिखआवहाय जोंना गुवाहाटी हाइकर्टआ जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट एक्स एनडिएबि रन्जन दैमारि सारखौहाय जेबो दाय गैया होननानै फोसावदों। बेजों लोगोनो गाबोन अदेबानि 29 थारिखआवहाय जोंहा सिबिआइनि केस जायनाखि कर्ट केस बेखौ सुप्रिम कर्टआव लानाय जादों। दा बे उसिलायैनो जों दिनै बे केन्डेल लाइटिंखौ जोङो हाबाफारिखौ लादों जाहाथे रन्जन दैमारि सारजोंखौ लाफानानै 6 जन जोंहा सिबिआइ कनभिक्टेड दङ जाहाथे बिथांमोनहा जों जेरै एक्स एनडिएबि जानानै जोङो उदां अख्राङाव बिसि फिसा न'खर फेमिलिखौ जोङो लानानै रायजो जानो हादों। थिग बेबायदिनो
जों जायनाखि बिथांमोन जेलावहाय दङ जे जोंनि लोगोफोर थाबोदों बिथांमोनहाबो फैनानै जोंजों लोगोसे बे हालामाव बड'लेण्ड रायजोआवहाय जोंबायदि गोसो मोदोम होसारनानै जाहाथे एखे रोखोमैनो रायजो जालांनो हायो बिथांमोनखौ जोङो दिनै खावलायदों जाहाथे बिथांमोनहा जोंजों लोगोसे समान समानै हान्थिफानो हायो बिनि थाखायनो जोङो दिनै बे केन्डेल लाइटिंखौ लानाय जादों। गिबियावनो दिनैनि बे मोनाबिलि समनिफ्राय आङो खौरां बुथुमगिरिफोरनिसिम साबायखर बावहरग्रोयो। लोगोसे दिनैनि बे जोंनि जिथु प्रग्राम केन्डेल लाइटिं बेयाव हेफाजाब होफैनाय जोंनिनो लोगोफोर लोगोसे जायगानि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जानानै गोजोननाय बावहरग्रोबाय। दा नंगौ गाबोननि दिनाव सारजों लोगोसे हियारिं दंबावो जेलाव थानाय बिथांमोननि हियारिंखौ जोङो गाबोननि दिनाव पजिटिभ रिजाल्ट फैगोन बा मोजां रिजाल्ट फैगोन होननानै जोङो दिनै सारा आसामावनो जेसेबां बर'फोर दं बे बर'फोरनि गेजेराव जोङो दिनै बे प्रे लानाय मोनसे हाबाफारि लादों आरो जेरावबो सोलिदों बियो। नंगौ जोङो जेब्ला एनडिएफबिआ जोनोम जादों बर' हारिया जोबोद अलखदाव दंमोन। बे बर' हारिखौ रैखाथि होनोनो दिनै एनडिएफबि जोनोम जानानै गोलाव सम बर' हारिखौ सिबिनानै बेंना दोनबोनानै दिनै सारा जोबथेसालियाव थानांगौ गोनां जादों। दा फैयै फैयै माखासे केसफोरा उइद्र' जाजोब्बाय बेखौ बयबो मिथिखाजोब्बायानो। दा गाबोन मोनसे हियारिं दं सिबिआइनि कर्टआव बे सुप्रिम कर्टआव जागोन। बे गाबोननि जिथु हियारिं बे हियारिंखौ जाहाथे बर' हारिया मोनसे रंजानायनि दिन फालिनो मोनगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। बेबायदिनो जोबथेना दोनदों नाथाय जों नुनो मोन्दों जिथु धेमाजियाव थानाय मोनसे जि फरायसाफोरखौ आलफानि जिथु उदखारिफ्रा बम होना बेरफुसारनो बिथांमोननि केसा दिनैनि समाव गैला बायदि जानानै दङ। नाथाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोबथेसालियावनो दोनबाय थादों। सरकारखौ आरो सिबिआइनि आरो एनआइनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बे समाव मा खावलायहरनो सानो? नंगौ आलफाजों लोगोसे दाखालि बावै सारनियाबो केसा मोनसे बायफादों। बेयाव जोंहा गोजोननाय दङ जे जोंनि रन्जन दैमारि सारनियाबो केसा दाखालि मोनसे बायफादों। दा नै बे गाबोननि दिनाव सिबिआइ हियारिं दङ। बे हियारिंखौ जोङो पजिटिभ मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों। बाजियाव केन्डेल लाइट जिखिनि दैमारि सारनि गाबोन हियारिंनि सोमोन्दै मोनफ्रोमबो माबायाव डिस्ट्रिक्टआव अल आसामाव केन्डेल लाइट लगायदों। गतिके जोंबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम सिस्टेमै जोंबो बिश्वनाथआव लगायदों। बिश्वनाथ जानानै जों सिरसायावबो लगायदों। ओरै माबायाव नदुर आन्सलिक आरो जोंनि माबायाव ककिला बिश्वनाथआव बेयाव लगायनाय जादों। जाहाथे माने आं इसोरनि सायाव आर'ज गाबो गाबोन जाहाथे मोजाङै मोजां सारनि माबाया सारजों लोगोसे जिखिनि दंबावो बेफोर साफ्रोमबो गाबोननि दिनाव मोजाङै मोजां रिजाल्ट फैगोनखौ जों आसा खालामो आरो। बे मोनाबिलि समाव ककिला सेन्टारावहाय एनडिएफबि फरामनि जि मोनसे गिदिरथार हाबाफारि लादों बे हाबाफारिनि सायाव मा फोरमायनो सानो जे गाबोननि दिनाव जोंनि बर'नि सासे बिर जोहोलाव बर' हारिखौ दाफामनायाव बा बर' हारिखौ दिनैनि समाव गेरेमसा खालामनो गोदो समनिफ्राय नाजाबोबाय थानाय सासे बिर जोहोलाव जोंनिनो मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ गाबोननि दिनाव हियारिंनि खोथा दङ आरो बिनिनो दिनै नोंथांमोना गोजोननि थाखाय आर'ज गाबनायजों लोगोसे जेवारि फोजोंदों। बे समाव मा फोरमायनो सानो? जाबाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो खोनानो मोन्दों जे मैयानि दिनाव बिथां रन्जन दैमारिनि माखासे केसफ्रा जोब्बाय होनना खोनादों। नाथाय मोनसेल'सै दा बे मोनसेयाबो गाबोन दिनाव मोनसे हियारिं दङ। बे हियारिंखौ जोङो मोजां जाफुंगोन सानदों। गुबैयै आं मोनसे खोथा बुंफिननो गोसो जादों जे जोंनि जाथिनि थाखाय दुलाराय बर' हारिनि थाखाय उन्दै सेंग्रा समनिफ्रायनो हाग्रा बंग्रा थानानै जाथिनि खैफोदफोरखौ बिथां रन्जन दैमारिया नाजाबोबाय थादों खौसेयै। गोदो BSF होनोमोन BSFनिफ्राय बिदिनो लासै एनडिएफ जाफैबाय। दा जोङो बिथाङा बे जाथिनि थाखायनो मोनसे
जोबोद गिदिर मोनसे केसआव गोग्लैनानै दिनै बिथाङा बेसेबांबा गोबाव बोसोर जेल जानांबाय। दा फैयै फैयै दा मैया दाखालि मिनि केस माखासेया जोबजोब्बाय होननानै जोङो मिडियानिफ्राय मोनथिदों आरो जों खोनानानै जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे दिनैनि दुलाराय आसामनि बर'फोरनि गेजेरनि बर'फ्रा जेरैहाय मोनसे प्रेयार मोनसे आर'ज लादों। जों दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स इन्डिया फरामनिफ्रायबो गहपुरनिफ्राय नैबे गहपुरनि मोनसे गिदिर मोनसे सेन्टाराव आसाम अरुणाचल बर्डाराव जोंनि बे गहपुरनि जानानै एक्स एनडिफ्राबो मोनसे आर'ज जाहाथे गाबोननि दिना मोजाङै जायो। बिथांनि जिउआव जाहाथे माने जेलनिफ्राय गनानै जोंनि बे बर' हारिखौ आरोबाव सिबिनो थाखाय खाबु मोनबावो। बिथांखौ जोङो जोंनि गहपुरनि जानानै दा जोङो दा बेयाव इसोरनि सायाव आर'ज गाबनाय जादों। दा जोङो गाबोननि दिनाव मोजाङै मोजां गनायनि रादाब खोनानो मोन्थों होननानै जोङो दिनै बे समाव थोंजोङै आसाम सरकार आरो भारत सरकार आरो सिबिआइनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ नोंथांनिफ्राय मा खावलायहरनो सानदों? आं बिथांमोनखौ ओरैबायदि आसा खालामदों जाहाथे बिसोरनि गोसोआवबो इसोरा मोनसे अनखांनानै जोंनि बर' हारिनि लिडार रन्जन दैमारिनि फारसे अननाय सोमजिहोनानै बिसोरखौ गहोनायनि राहा जाहाथे इसोरा खालामनानै हरो। बिसोरनि गोसोखौ गुरै खालामनानै जाहाथे अननाय फैनानै रन्जन दैमारि बिथांखौ लोगोसे माखासे केदारफोर दङ बिसोरखौबो माने जाहाथे अननानै बिसोरखौबो गहोनायनि बेब'स्थाखौ इसोरा माने बानायनानै होथों होननानै आं माने आसा खालामदों। आरो जोंनि बे कक्लेज सेन्टारनिफ्राय बा गासैनिफ्रायबो गहपुरबासिनिफ्राय एक्स एनडिएफनिफ्रायबो मोनसे आर'ज खालामदों। दा बे आर'जखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं एकदम जोबथारनायाव आसा खालामबाय गाबोननि दिना जाहाथे मोजाङै जाथारदों होननानै जाहाथे सोरगोनिफ्राय गोजौनिफ्राय इसोरा अननानै बिथांखौबो माने उदां अख्रांनिफ्राय गाहायाव मानसिजों लोगो मोनफिननो थाखाय माने ज' न'खराव रायजो जानायनि थाखाय ज' बर' हारिजों जाथि दावगानायनि थाखाय खामानि मावफिननो हाफिनदों होननानै फैनानै माने मोनसे गोख्रों मोनसे बर' हारिखौ फैफिनबावथों होननानै आसा खालामनानै गाबोननि हियारिंआ एकदम मोजां जागोन होननानै आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ आं दिनै एसेबां फोजोबनाय जाबाय। दिनैनि बे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारि बेयो जोंहा गाबोन 29 नभेम्बर बेयाव जोंहा रन्जन दैमारि सारनि हियारिं जानो गोनां। बेनि थाखाय जोङो बे हियारिंआव जाहाथे जोंनि रन्जन दैमारि सारा मोजाङै मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौ जों आसा खालामनानै दिनै जोंनि बे बाथासिपुर हालामाव जों बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ लादों। आरो बे केन्डेल सावनाय हाबाफारिया जोंनि बे बाथासिपुरावल' नङा, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो जायगायाव जों बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों आरो लानाय जादों। जों आसा खालामदों दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारिजों इसोरनियाव साखि लानानै जों गाबोननि रिजाल्टआ मोजां जागोन जों बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदों। जों बेयाव बाथासिपुर एरिया हिसाबै जोंहा एक्स एनडिएफबि थाबाय, लोगोसे एक्स एनएलएफबिबो थाबाय आरो गुबुन गुबुन गामिनि जों आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायनायलाय आरो नुजाफैदों बिथांमोना। जों साबायखर बावदों दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो हामबाय होनदों। दिनै नोंथांमोनहा नैबे जे हाबाफारिखौ खुंदों बे हाबाफारिखौ नोंथांमोना बबे जिल्लानि सिङाव खुंनाय जादों? जों सनितपुर डिस्ट्रिक्ट दिखियाजुलि बाथासिपुर हालामाव जों बे प्रग्रामखौ लानाय जादों। जिहेतु गाबोनो रन्जन दैमारि सारनि हियारिं बेखौ लानानै नोंथांमोना बेयाव मोनसे आलारि बाथि सावदों। एक्स एनडिएफबि दङ, दा बेवहाय नोंथाङा बाहागो लादों, बेनि गेजेरजों नोंथाङा आङो गामि ओनसोलाव थायो। आंनि नामा सिथिरे नार्जारि। दा आङो दिनैनि जे बे केन्डेल सावनायनि ओंथियाव दे गाबोननि दिनाव दे रन्जन दैमारिया दे हियारिं दङ, दा बियो आंबो गामियारि जानानै आं लोगो मोनफैनानै खोब गोजोननाय लानानै बिथांमोनजों ज'हैनो जे आंबो गामियारि जानानै खोब आसा खालामदों दा बे सासे एनडिएफबिनिनो
गुदि बेंग्रा गाहाय बेंग्रामोन। दा आं आसा खालामो गामियारिनिफ्राय जे गाबोननि हियारिंआव जे इसोरा जोंखौबो बर' जातिखौ अननानै रन्जन दैमारिखौबो अननानै जाहाथे बे हियारिंखौ गोजोनै माने उदां खालामगोन आरो जों उदां मोनगोन, एनडिएफबिआबो उदां मोनगोन जों आसा खालामनानै आं बिथांमोनजों दिनै नुजाफैनाय जादों। रन्जन दैमारि बिथाङा एनडिएफबिनिल' नङा बर' हारिनि रन्जन दैमारिया एनडिएफबिनिल' नङा आरो गुथै माने बर' हारि अर्थात जनजाति बे ट्राइबेल हारिनिनो सासे दैदेनगिरि होननानै आं साननानै आङो खोनानानै आं नुजाफैनाय जादों।